हाय लोगोफोर आंनि आर'नाइ इन्जय चेनेल नोंथांमोनखौ बरायलायबाय ओमफ्राय नै आं लोगोफोर दा नबजितखौ नायनो थांनो नागिरदों लोगोफोर नबजित नार्जारिया फैगासिनो जोंनि माने नलबारि गणेश मन्दिराव लोगोफोर ओमफ्राय आंबो दा थांनो नागिरदों आं दा रुमनिफ्राय ओंखारलांसै लोगोफोर लोगोसेनो अखाबो हादों दै अखाबो हानायावनो आं होलांसै लोगोफोर दा सफैबायनो बरमा सफैबाय होनदों बरमानिफ्राय दा नलबारि फैगासिनो ओमफ्राय नलबारियाव मानसिफोर नेनानै दं ओमफ्राय आंबो दा थांनानै नायनोसै लोगो मोनगोन ना मोना दा बरमा सफैबायनो बरमानिफ्राय दा नलबारि फैगासिनो ओमफ्राय आंबो दा थांनो नागिरबाय नायनो नोंथांमोनाबो नायलांदो ना मा बुङो नुहैगोन ना नुहैया मिथिला लोगोफोर थेवबो आं भिडिअखौ खालामबाय ओमफ्राय नायहैनोसै आं नबजित नार्जारिखौ अब्ला फैदो थांसै आंबो नै लोगोफोर आं बिराद हाखु दाखु फैथारबाय आरो ना लोगोफोर दुइथायावनो सफैगोन होनदोंमोन दुइथानिफ्राय ओमफ्राय दा नै थिनथा साराय थिनथायानो जालायसिगोन ओमफ्राय आं होलांबाय साइकेलजों एकदम फटाफट अखाबो हागासिनो अखा हानायावनो होलांबाय आं सालायनाया ओमफ्राय दा नुहैगोन ना नुहैलाथाय मिथिला बरमा सफैबायानो बरमानिफ्राय दा नलबारि सफैनोथ' बारा गोबाव नांला नालाय बेनिखायनो आंबो एकदम स्पिड सालायबाय साइकेलखौ ओमफ्राय नुहैगोन ना नुहैलाथाय मिथिला लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आंजों लोगोसे ओमफ्राय नै लोगोफोर आं थांगासिनो दा हारसिंनो होलांबाय आं फाइनालि आं दा लोगोफोर नै गणेश मन्दिर सफैबाय गणेश मन्दिराव ओमफ्राय दा सफैथ'वाखै जाहैबाय नबजित नार्जारिया ओमफ्राय ओरैजाय नै एबसुनिफ्राबो नेना दंगासिनो आरो ना लोगोफोर एबसुनि मानसिफ्राबो ओमफ्राय नै अखाबो हागासिनो रे ओमफ्राय दा नै सफैबायनो नै लोगोफोर सफैबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो मन्दिराव सोङाबा लांनो हानाय नङा नामा सोंबाय आसु दंखायो लांनो होदो आसु दंखायो गारिखौ आसुनिखौथ' दङ दे आसुनिया फैदो आसु दालाय हाय आसु नानि Orangnya
बांसिन जाबायलै ABVP Nalbari district. Nalbari district ABVP. Nalbari district ABVP. পরবর্তী কি বলে বিষয় গরম লাগে না
বা বোম বস্তু রয়েছে দুনিয়া দেখুন যাবে রে